खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय टुडे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो मा खालामदों नायनि र' बिसोरो लोगोन खोमसि मा लाबोदों अमाजों थाइगिर संनोसै नै अमाजों थाइगिर ओमफ्राय नैबे दाउखौ सबाइजों संसै सबाइयाव रुबाय दं जासिगोन दाउ अमाजों थाइगिर नैबेयाव दाउखौ एवथ्रमना लाबाय दाउ एवथ्रमबाय दं बेयावहाय नैबेयाव अमाखौ संसै अमाजों थाइगिरखौ संख्रि होनोसै हालदै नैयाव दा सामब्राम गुफुर आरो हाइजें बानलु देना लानायखौ होनसै बेखौ अमायावबो नै सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनायखौ होना लाबाय नै दा सबाइखौ होनोसै रुइथ'बाय दै एसे होना बावनोसै अमाया मोनबाय नै जोंना एसे गंगार दुन्दिया होना होनोसै गंगार दुन्दिया होना होबाय एबार मोनबाय एसे ल' फ्लेमाव दोनना होथ'नोसै एसेल' दसे सम होमबानो मोनसिगोन नायनोसै माबायदि जाना दं खारै होनो जाबाय एबार खारै होना होनोसै बारा एसेल' होगोन खोबना दोनथ'नोसै एबार नै सबाइजों दाउआबो मोनबाय जोंना गंगार दुन्दिया एसे होना होनोसै एबार जाबाय जानो थाखाय रेडि जि गोथावनो मोदोमखाबाय नै जोंना सबाइजों दाउ आरो थाइगिरजों अमाया जानो थाखाय रेडि जानोसै एबार